Hello logofer, nontonमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबो दे खनाफोर। लोगोफोर, मानोथाय आंनि फिसाफ्रा थास'नि बंस'फोरखौनो बिराद गोथाव मोनो। मालायनि फिसाफ्रा जाना जाया थास' आथिं थास' जै थारुन ओंख्रि होनबाय मिनिहां जालायो फिसाफ्रा ओंखाम जानाया। दस्रा ओंख्रिजों जाक थाक बे ओंख्रि मोनबाथाय मिनिस्रांलायगोन। वाव, नै लोगोफोर जा मोजां रुइबाय। एसे थुग्लिनानै एसे दै होबावनानै खांसै। साइस जाथारबाय। न'आव थाबा गोसोबायदि गोसोखांबानो बानायना मोनजायो लोगोफोर। ना गोरान बाथोन बानायलायबाय नै मादैया। बानलु गोरानजों बिराद गोथाव दे नोंथां ना बाथोन। लोगोफोर, मादैया जानोसैलाय। जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय लोगोफोर। थारुनजों अमाजों लागायलायबाय, फिसाजोफोरनि फेभारेट ओंख्रि। ओमफ्राय पटल मोनथाम लाबाय, ना बाथोन, ना गोरान बाथोन। मासि दावरावब्रा गगेरगफ्रालाय। लागायथारनोसैलाय मादैया। बिमायानो गोथाव मोनो नालाय थारुनखौ, फिसाफ्राबो जि गोथाव मोनो, आंबो गोथाव मोनथारो। ओंख्रिनि मादाव बे थास' हारिखौनो गोथावसिन मोनो। ओमफ्राय जोगोनार सेकेन्डआव। बेदरखौ बारहो। ओमफ्राय थारुन ओंख्रिजों ना मागुरजों संनांगौ। ओमफ्राय तेजपात जिरा सेरफुंलायनाय बिराद गोथाव मोनो। जामा संख्रि सुख्रिब्रा। अखा एसे हानाया बाहेरायाव दै लोमनानै दं। दाउफ्रानो न'आवसो थाजोबनानै दं। ना गोरान बाथोना गोथाव जाथारो। ना मुला बाथोन। बथलखौनो लोंनांसिगोन। गिलासखौनो लानो बावो। गोलोमदैयाव न'आव गोलोमदै हाबदोंहाय। दहाय गोलोमदै हाबनानै थाल्ला मेगना आलौजोबदों। मेगना आलौगासिनो।
थांदो फैसाया लाबाय मैयानो दंखायो ना बिफा गैया दिनै बाहेरायावसो डिउटि गोलैदों बाहेरायाव थांदों क'क्राझाराव गैया बिफाजों दोनलांजानो मोनला दिनै नै बिनिफ्राय बेटारि गाखोलां मा थाबायनो नाङा गोसोखांदों जोंहा दा फिसाफोरखौ जि खस्थ' मोनसि जालायो आरो जोंहा आरो गोदो जि जोंहाथ' सालाकाथिनिफ्राय जों गामिनिफ्राय ओरै लामाथि ओरै सालाकाथिनिफ्राय बासफोरजों थाबायनानै स्कुल फरायनाय सामफुजों ओरै बारस'नाय जोंना बिदि फैसा थाखाजों मोजांसो मोनोमोन इन्टारेस्टसो मोनोमोन थाबायनो बयबो ज' थाबायोमोन ना जों खस्थ' मोननायखाय दा फिसाफोरखौ खस्थ' होनो बायो आं खस्थ' मोनहा उननि गोदान लेखा फरायनायखौलाय माथो होनबावनो माइ गायनांगौ माइ संनांगौ लेखा फरायनांगौ जोंखौ बिमाफ्रा लेखा फरायनो फैगानो रोङामोन सिखारला माइ संनांगौ माइ संनो सिखारदो होनोमोन 3:30 3टाफ्राव गोदोनि दिनखौलाय माथो होननो लासाव आयै लुगैदोंदां लोगोफोरा लासाव नै दिनै स्लिम जानानै देखायजोब्बाय आं मानो होननानै बुंबा थारुन ओंख्रि ना ओमफ्राय सनाफोर जाय नायजोबदों नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर